फरायसाफोर दिनै एचएस सेकेन्ड इयारनि रायथाइ काछारनि हरिटिकर बिथां मोहिनी मोहन ब्रह्मआ लिरनाय रायथाइनि सम्बन्धे आलोचना खालामगोन। आगोलावनो आं रायथाइ लिरनि सिनायथिखौ एसे होना नागिरदों। 1918 मायथाइयाव क'क्राझार खाथिनि आदाबारि गामियाव जोनोम मोनो। बिथाङा क'क्राझार विद्यापीठ गोजौ फरायसालियाव फोरोंगिरि मावनानै बिनिफ्रायनो गाहाय फोरोंगिरि हिसाबै जिरन लायो। 1960 मायथाइयाव बड' फक सं आरो बड' फक टेल्स गांनै बिजाब लिरो। बर' भाषा शिक्षा बिजाबखौ बिथाङा लिरदों। 2000 मायथाइयाव बिथां मोहिनी मोहन ब्रह्मआ रुंसारि जायो। दानिया फरायसाफोर बे काछारनि हरिटिकर बे काछारनि हरिटिकरालाय मा? बे हरिटिकरा जादों दरसे फिसा गामिसो। बे गामियावनो बर'नि जोबथा राजा गबिन्द चन्द्रआ रायजो गायसनहैदोंमोन। गबिन्द चन्द्रनि बर' मुङा जादों इरागदाव। फरजा फिसाफोरखौ लानानै गबिन्द चन्द्रआ बेवहायनो गोजोनै रायजो जानो गोजोनै थानो थाखाय सानदों। गबिन्द चन्द्रनि बिदा कृष्ण चन्द्र। कृष्ण चन्द्रआ मणिपुरनि राजानि फिसाजो इन्दुप्रभाखौ हाबा खालामदोंमोन। नाथाय कृष्ण चन्द्रआ बेसे गोबाव राज उलाफाद जानो हादायाखैसै थैलाङो। बिदा कृष्ण चन्द्रआ थैनायनि उनाव गबिन्द चन्द्रआ राज उलाफादाव जनानै बिबाजै इन्दुप्रभाखौ जुलि खालामनानै लायो। बिनि उननिफ्रायनो बर'फोरनि सुनि जानानै फैयो। बे हाबायानो बर' राजा आरो रायजो जोबनायनि मोनसे जाहोन जानानै फैयो। बेखायनो काछार जिल्लानि जारिमिनानो बर' हारिनि दुखुगोनां जारिमिन। मानोना बे जायगायावनो बे 1900 मायथाइ 19 जौगाथायाव बर' राजा आरो रायजोआ जोबलांदोंमोन। रायथाइगिरिया बे रायथाइयाव ओरैबायदि जाथायफोरखौ रायथिनो नाजादों जायफोर जाथाया जेरावबो मख'जायाखै। आहमफोरा फैनायनि सिगाङावनो आसाम हादाबाव बर' राजाफोरा ग्रोम ग्रोम रायजो खुंनानै दंमोन। बे समावनो आहमफोरा आसामाव हाबफैयो। बर' राजाफोरा आहमफोरजों बांसिन दावहा नांनो गोनां जादोंमोन। आहम राजा सुहुंमुंजों बर' राजा देदसुंआ ख्रीष्टीय 1536 मायथाइयाव दावहा नांनो लागा जादोंमोन आरो बे दावहायाव बर' राजा देदसुंआ जेननो गोनां जादोंमोन आहम राजा सुहुंमुंजों। डिमापुराव बर' राजाफोरा 86 बोसोर 1150 निफ्राय 1226 बोसोर रायजो जादों। डिमापुरनि उनाव सा काछार जिल्लानि माइबांआव राजथावनिखौ गोदानै गायसनहोयो। माइबंआ जादों माहुर दैनि साखाथियाव। आरो बेयावनो बर' राजाफोरा फारि फारियै रायजो खुंलांदोंमोन। जयन्तिया राजा आरो आहम सान्थ्रिफोरनि गले गले गाग्लोबनायाव बर' राजा ताम्रध्वज नारायणआ ख्रीष्टीय 1706 मायथाइयाव खासपुराव खारलाङो। नाथाय माइबंआवनो राजथावनिया थालाङो। नाथाय कीर्ति चन्द्र नारायणआ 1750 मायथाइयाव राजथावनिखौ खासपुराव गायसनहोयो। सफिद साहाबनि बायदिब्ला त्रिपुरानि राजखुंग्रिखौ बर' राजा धर्मध्वज नारायणआ हाबा खालामदोंमोन।
आरो त्रिपुरानि राजाया धर्मध्वज नारायणनो जुथुब हिसाबै এই কাছাৰ जिल्लाखौ हागारनानै होदोंमोन आरो बे काछार जिल्लायानो बे खासपुर। बर' राजाफोरा रणचन्द्री मुजाइजुखौ फुजियोमोन। राजकारेंनि खाथियावनो बे रणचन्द्री मन्दिरा दंमोन। दावहायाव थांनायनि सिगां आरो दावहानिफ्राय फैब्ला रणचन्द्री मुदाइजुखौ सिबियोमोन। रणचन्द्री मुदाइजुखौ दुर्गा देवी, जगत माता, जगधात्री बेफोर गुबुन गुबुन मुङै मिन्थिनो मोनो। डक्टर सुनीति कुमार चेटार्जीया रणचन्द्रीखौ कालीमाता होननानैबो बुंदों। रणचन्द्रीखौनो केसाइ खायथि गोथाङै जाग्रा बुङो आरो रणचन्द्रीखौनो ताम्रेश्वरी आरो बिनो कामाख्या देवीबो। उपेन्द्र चन्द्र गुहनि काछारेर इतिवृत्त पृष्ठा नम्बर 34 थानाय बायदिब्ला कच हारिनि मानसिखौ बर'फोरा खुंसा होननायमोन आरो बिसोर थानाय जायगाखौ खुसपुर होननायमोन आरो बे खुसपुरानो उनाव खासपुर जाहैदों होननानै उपेन्द्र चन्द्र गुह बिथाङा बुंलांदों। गुदु कचपुरा खासपुरावनो दंमोन। बे खासपुरनिफ्रायनो बर'नि जोबथा राजा गोविन्द चन्द्रआ सुथुरफोरनि गले गले उदखाराव थानो हायैनि हरिटिकर मुंनि दरसे फिसा गामियाव खारखोमा लाङो। बे हरिटिकराव गोविन्द चन्द्रआ लुदोंमोन रणचन्द्री मुदाइजुखौ आरो गोसो होनानै फुजियोमोन। बिबाजै इन्दुप्रभाखौ जुलि लानायनि उनाव इन्दुप्रभानि बुंनायाव गोविन्द चन्द्रआ इन्दुप्रभानि बिदा गुमुर सिंखौ सान्थ्रि गाहाय खालामनानै लायो आरो बे गुमुर सिंआनो उनाव गम्भीर सिं मुं लायो आरो बे गुमुर सिंआ राजा इरागदावजों नंखाय बांखाय बाथ्रा लानानै बेरेखा जानानै बिनिनो सुलु लानानै सानसेखालि राजा गोविन्द चन्द्रआ दावहायाव थांनायनि सिगां रणचन्द्री मुदाइजुखौ फुजा खालामना थानाय समाव गुमुर सिंआ सासे मणिपुरी सान्थ्रिखौ स्रि स्रि हरनानै राजा गोविन्द चन्द्रखौ थबखर दानस'नानै सिथारो आरो बियो जादों 1832 मायथाइनि जाथाय। बे 1832 मायथाइयाव बर'नि जोबथा राजा गोविन्द चन्द्रआ थैनानै थाङो। बिनिफ्रायनो बर' राजा आरो रायजोआबो जोबलाङो। किंबदन्तीया बुङो बर'नि जोबथा राजा गोविन्द चन्द्रआ थैनायनि उनाव रणचन्द्री मुदाइजुआबो बेवहायबा खारलांबाय आरो बेनिखायनो काछार जिल्लानि जारिमिनानो बर' हारिनि दुखु गोनां जारिमिन बुंनानै रायथाइयाव होननाय जादों। एसेयावनो जोब्बाय।